अमरपुरनि मकराइबारि आमसाइनि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि नरितलांनाय सानमुंगो लाइथांनाय 5 मे सालमारियाव ख्लाइजाक तिप्रा मथानि खादुमानि रेलिनो किटिंगै अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सबाइस्क्रो ख्लाइजाकमानि पार्टी मुंनो तैयै तिप्रा मथानि आदंग्रकनि मुंगै ताताल FIR ख्लाइजाकमानि पार्टी मुंनो सेजावै सांरंसालो सान्तिरबाजार हाथायाव ख्लाइजाखा तिप्रा मथानि काइसा खादुमानि रेलि एडीसी एरिया में टारगेट खिलाओ एडीसी एरिया में जगह जमीन दखल खाने में राज्य सरकार जवाब मारे अमरपुरनि मकराइबारि आमसाइ स्नामजाक अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि व सबाइस्क्रो ख्लाइजाकमानि पार्टी मुंगो तिप्रा मथानि आदंग्रकनि मुंगै ताताल FIR ख्लाइजाकमानि पार्टी मुंनो तैयै पाइथागो लाहारो अंखरका तिप्रा मथानि आदंग्रक अ पार्टी मुंनो सेजावै सांरंसालो हास्तिनि दालबिराम आमसाइयो ख्लाइजाखा तिप्रा मथानि खादुमानि रेलि आरो साथायख्लायो लाइथांनाय 5 मे सालमारियो तिप्रा मथानि तिदुल मुंबाय मकराइबारि आमसाइनि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि नरितलांनानि सानमुंगो मकराइबारि आमसाइयो ख्लाइजाखा काइसा खादुमानि रेलि मकराइबारि रंग्रक बुस्कानि सिमि चेंगै अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि स्नामजाकमानि थाइजरा ख्लाइजाकमानि रेलि आबुनि यागलो तंफ्लाजाक रुपरंनि यागो सबाइस्क्रो ख्लाइजाकमानि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि स्नामजाकै तंमानि थाइनि दालबिदाल मानि खनैर सबाइस्क्रो ख्लाइजाखा लेबार तंमानि शेड नक नक हबै CRPF जवान रक तंनानि बागै स्नामजाकमानि तंथाइ शेड नक अ पार्टी मुंनि यागलो तिप्रा मथानि गोबांमा आदंग्रकनि मुंगै ख्लाइजाकमानि FIR अ पार्टी मुंनो तैयैनो तिप्रा मथानि आदंग्रकनि मुंगै ताताल FIR ख्लाइजाकमानि रसय नाहानानि सानमुंगो सांरंसालो सान्तिरबाजार हाथायाव ख्लाइजाखा तिप्रा मथानि काइसा खादुमानि रेलि आबुनि लगे लगे सान्तिरबाजार SDM ते सान्तिरबाजार थानाव रोजाखा डेपुटेशन मानजाखा ADC नि साउथ जोनाल नि जॉइंट चेयरमैन हरेन्द्र रियां बीरचंद्र मनो सब जोनाल नि चेयरमैन रंजित रियां तिप्रा मथानि आदं प्रताप रियां ते नरेंद्र रियां आकसं इने जितने डेपुटेशन जितने बिखुब मिसिल बीरचंद्र मनो पाथर बंग हाचिने लास्ट मानो जे मकराई काम अमरपुर ने जितने तिप्रासा एरिया अब ADC नि एरिया वो चिने ब्रो नि पाट्टा दखल बा चिने ब्रो उपु हा खेचामो जागानो स्टेट गवर्नमेंट इनिशिएट लाहा अब जागानो डाम्पिंग ग्राउंड्स ना माने हा खामानि शहरनि साउकसंनो ADC ओ तिनांगे खुइनाय जे जागाव चिनि मुकंबाराव उपु हा खेचामो अब बन्द होनथा इनके अब दिखे ब्रां चों बार बानम थावफनाया एलाकानि ब्रो बानम थावा आरपो खनाया सुदु बान स्टेट लेवल गवर्नमेंट जेबाबे नगर पंचायत पनंतो म्युनिसिपल काउंसिल पन एरिया पनंतो बानि एरिया रो जेबाबे डेभलप सुदु बान वाइस बानि शहर न बानि सिटी न क्लीन के मनायो चिनि एदि सिमसियो के बाबु देखि सुदु दास खोये चिनि जे ग्रिस्ति खेचाम जागानो सुदा अकपाय खेलाव आमबे तिने चो जतो एदिसिने जे तिप्रासा तंनाय बा ऑल त्रिपुरा ने जरा तिप्रासा तंनाय तिने सुदु तिप्रासा एते बिब्रो चुना हेल्प कियो आरो मोस्ट इन तिप्रासा रो जों आपनो कन्डेन की जो आपने अगेंस्ट मा की मामबा ये चिनि जागाव के बदिखे नजर जनरल एरिया वाला बदे मा दास खिमे चिनि एरिया दिस एरिया के मामबा आपनो डंपिंग ग्राउंड स्टामिना हमरे चुंबानो सोम चुमके बनो चिनि एदिसिनिक साउक संले जों जेमन शान्तिरबाजार उदयपुर तेलमोरा आबदि मा जागाव चुं खुइके आबदि मा जागाव चिनि एदिसिनि जे साउक सुनो आरो डंपिंग ग्राउंड्स नाम के बानक मांगपिनो आमबे ब्रो नि जीवन बां जेबाबे क्लीन दङ बां जेबाबे काहाम चामुं न मुं मामिया बै दङ चिनि एदिसि बो चंफो जेवतो ब्रो जीवन तो के हासि आम ये चिनि बो एफो वाइन शो दि मने DM SDPO वीडियो दत्तो उसी बदिमा जागा व चमे मडेंडन के हाके या फेरिया तिने जो शान्तिरबाजार SDN परिहा तिने चिनि पुलिस स्टेशन परिहा आबदिं खिए दत्तो चों कौबा के थांहाने मारियो मकराई कामियो बा मकराई पाराव जे असुविधा तो अब सुदु मकराई नि ग्रुप नि बा पंडाव या अब सुदु अमरपुर एरिया तिप्रासा नि बा पंडाव जोंजाल या अब चिनि जो तो तिप्रासा नि जोंजाल जो तो तिप्रासा खंतै साना हिए तिने जो सारा तिप्रासा र थाहा के ये अब ने एचम बिरुदि अगेंस्ट के तिने जो मिसिल मा के आसानी खादुमानि रेलि सान्तिरबाजार आमचानि दालबिदाल लाहार केटिंगै पाइथबो सान्तिरबाजार तिप्रा मथानि तांगलो बुस्कांगो फायै पाइदि रुजाखा खादुमानि रेलि एडीसी एरिया में टारगेट खिलाओ एडीसी एरिया में जगह जमीन दखल खाने में राज्य सरकार जवाब मारे ब्यूरो रिपोर्ट चिनखोरा।